सुदों दासो केनायबायसै आपि माबायदि मोनदों साला खोथा औवानि खोथाया बुंबाथाय हामा जायो मान बुजायसेयावबो मानिया लोगोफोर होनदों गोदोरलै गथ' बायदि देखायबाय थानानै जाबाय थाबाय एबार मान बुंबाय दाख्लै बेयाव दै खाराब दुगैना बेयाव ना बा दम बाब बाब नै दा लोमजामारबायना डाइरेक्ट ओंखायनो बाब्राबोनो होननानै साननै दोनबाय आं मैया मुलि बिहरदोंमोन लाबोआखै आं एसे खस्थ' मोनदों खोथा मानिया नालाय मानसिया बे दै खाराब दुगैनाङा होनखाबाय थादों बेयाव थांनाङा होनना बाब साननि मोनानि सानजौफुनि दुगैबाय थायो गोरलै गथ' बायदि ओरै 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 खुगायाव सोलायलायनो बे दैखौनो बे लेथ्रा माथ्रानि फैनाया बे दंग'नि दैया आरोना लोगोफोर ओरै दैमानिफ्राय फैनाय दै गैया बिराद लेथ्रा फैदों दा अखा हाबाय थानायजों ओमफ्राय नै केनायबायसै आपि आपि केनायबायसि तो खालाम मोननांगौ बेबायदिनो एसे ओंखायनो बाब्राब होखादों आं मैया मुलि बिहरदोंमोन लाबोआखै आं मैया दा जिनिस लायना होफैनोसै आं लोगोफोर बेनिनो मुलि लायनो थांनि दा ओंखायनोथ' एसे गाबख्रावनांगौ बेबायदि खालामबाय थानायाव अख्रा खालामबाय थानाय मानसिखौ मिथिबायना जि अख्रा खालाय आयौ बुंबाबो मानिखाया एया लेथ्रा आंजोंसो नांलायनानै माथो होलायबावनो नागिरा दा नै मोनबायना मस्ला मोनबाय मस्ला मोनदों बेखौसो सोरबा सोरबा कमेन्टआव बुंबावो नोंखौसो गाज्रि मोनबाय आङो नोंखौसो एसे गाज्रि बायदि नुदों आं नों एसे नंनाय नङि बुखियो होननानै रायो होननानै बेखौ ओरैनो रायाखैब्रा बेनि मोजांनि थाखायसो बुंगासिनो खिन्थु बे ओरैबायदि अख्रा देन्जार नै नुवाखै माबायदि जादों दा लोमजाबायना खोथा मानिया गावनि गोसो बायदि खालामनो नागिरबाय थायो जामब्रना लाबाय जाख्लाया लाबाय बे गावखौनो दा लोमजागासिनो नै जाला देहाया ओंखायनो इसेबां बिगिनि बेबायदि देखायनाङा लोगोफोर दे मालाबा गावखौनो बोरैबा जाख्लायना लानायफोरबायदि जायो आरोना अभार देखायदों दाख्लै साननैसो आयौ देनजार असारनिं होखादोंमोन बे दा नै जाख्लायना लाबाय गावखौनो ओरैनो चाइनिसनि प्रब्लेम दंखायो आरोना लोगोफोर बिनिया थ' बेनि थाखायनो दै खाराब धुला बायदिसिनायाव थानाय लोगो लोगो एसे उसुबिदा जायोना बारा जायो चाइनिसनि प्रब्लेमफ्रा थ' नोंथांमोना मिथिखायो बे प्रब्लेमखौ जोंना लोगोफोर नोंथांमोना थ' नै गन्थ' सिङाव माबायो जे बेयो अट'मेटिक बारियो अट'मेटिक गोमायो थारमाने थान्दा धुला बायदिसिना जाबानो बाराय बुगोन ओमफ्राय बेनो लोमजाखागोन आरो नोंखौ खर' सागोन देनजार थानो हाया ओमफ्राय आरो माबाबाथाय आरो सान्दुंफोर दुंबा गुदुं दै गुदुं मोजां साफा थायोबा गुदुं दै इउस खालामबाय थायोबा हारसिंनो हामलाङो आरो नों थान्दा अभार जायोबा आरो हारसिं बारा जाफिनो आरो बेयो ओरैबायदि देन्जार नै जाबायना मोजांखौ बुंबाथाय बुजिया मानसिफोरा लोगोफोर बेमार जाना होबाय खोथा मानिया नालाय मान गोरलै गथ' सान बायदि बुजायबाय थानांगौ लोगोफोर मिथिबायना मान बुजायसेयाव मानिया बेयो थांथारबाय सानसेयाव खनथाम बेयावनो बाज्रुमहैगासिनो गोरलै गथ' बायदि आंखौसो रायना हरो आंखा ओरै थांबाथाय खिद्र'आनो थांनो खालिबो आं थांबाय आंखौसो रायना हरबावो मोनबाय नै गुबा दै लेथ्रा दुगैनानै सेस मा बुंगोन मानसियाथ' बुरैबायथ' नै राखाव जाखाबाय बुरै ओमफ्राय माथो गोरलै गथ' बायदि मानसियालाय जागोलै गोरलैसो गोरलैसोलायबावनो लोगोफोर एकदमदे आं बायदि औवामोन बिदिनो थला बुना ला नोङो जाम्बिलाय आंगोन दा जियानो जा लोगोफोर बेनिनो मुलि लायनो थांनो नागिरदों आं दा सकआव ओमफ्राय गामियावबो मानसि थैदों आरोना मानसि थैनायनि दा खामानिबो दंमोन नालाय बेयाव थांनांगौ ओमफ्राय बेनि मुलिबो लायनांगौ ओंखायनो खनसे थांना फैनोसै फाखोरसै आरोना सकआव फार्मासियाव मुलि सुलि लाना फैनोसै चार्जारखौ लायजां आंनिखौ चार्जार लाना फै थांनायनि सिगां गयखौनो खालिसो जालांसै लोगोफोर नै बिथांमोनहा गय खावदों ने गय थांलाय गय सौहैलाय लोंलाय दा सिगां आं नोंखौ नायबायसो थादों बाराद्राय जाद्रायदो मानसियानो दानि जुगनि सेंग्रा नोंसि
बोरायखायनो लोंनायनि रायगासिनोलै लोगोफोर बोरायबाय नालाय लाइफआव साक्सेस जायासै जेबो खामानि ओंखायनो एखमबा टेनसन जाबाथाय लोंलाबायनांगौ जायो दुखु खारनायनि अखासो बारा होबाय माथो अखासो होबाय अखा हाबाय बारा हाबायदां थांना लाबाबोसो जाजोबगोनसो दा दसेनो थांला गय जागोन लोगोफोर दा अखा हाबाबो खुनुरुखुम फैदोंमोन लोगोफोर ओमफ्राय नै दखानाव हाबफैग्रोदोंमोन आङो दसे ओमफ्राय दा मुलि लायफिननांसिगो फार्मासिसिमहालागै थांग्रोनोसै ओमफ्राय लायनोसै आरो ना लामाफोराबो जालालै लोगोफोर नै एकदम उफाय गैया लामाया सेस थेवबाबो बेयावनो सालायबाय जानानै दाबो बानायना होला नालाय एरखौनो ओंखायनो उफाय गैया आरो ना लायनोसै लोगोफोर दा फार्मासियाव मुलि लाग्रोनोसै ओमफ्राय थांफिनसै थाबनो अखाबो हागासिनो नालाय बोथोरफ्राबो थिग नङा नै कारफोर थाबालाय टेनसन गैया जायो एल्ट'फोर थाबा दा नै एल्ट' गंसेखौनो लानो हाला गारि किस्ति एसे फिसा स्कुटिनि किस्तिखौनो मारिनो हाया जागासिनो लोगोफोर दे उफाय गैया गारि फैगासिनो लोगोफोर नै बेनिफ्रायनो लांसै लोगोफोर माबाखौ लोमजानायनि गगा मोननायनि मुलि दे दौ दावाई दे दौ सर्दी ज्वर কি খাওয়া ছিলা মাথা বিষ চৰ্দি জ্বৰ সেইদিনাখন ডঙত গা ধুই কেনে একদম কিবা হৈছে ডঙত পানী আহা ডঙত গা ধুই কেনে মোৰ মাইকীৰ জ্বৰ হৈছে এণ্টিবায়'টিক দিবি এই দুটা দিলেও হ'ব ইমান নালাগে मोननै लाना थांसै लोगोफोर गरनै এটা भात खर पिছত जाबाय नैबेखौ गरनै लाना थांसै होमबानो जासिगोन फार्मासियाव बेनो नावकाटायाव लोगोफोर दे ओरैजाय मेडिकेल दङ ओमफ्राय बे फार्मासिया बेनो आरोना लामाफ्राबो लेथ्रा जाजोब्बायलै जालानै हेल' लोगोफोर लोगोफोर आङो मुलि बायनाया दहायो मुलिखौनो फैसाखौनो लाखियासै आरोना फ्रियावनो हरबाय आंनो मुलिखौनो फ्रियावथ' हराखै मालाबा होफैदो खुस्रा गैया होननानै लाखियासै सिनाय मोनखानाय जायगानि लोगो गोजाजोब नालाय गासिबो फार्मासि दखानफ्रानो ओंखायनो मालाबा होफैलाबाय फैसा थाबा होननानै हरलाबायो मुलिफोरखौ फैसा लाखियाखै आरोना खुस्रा गैयामोन आंनावबो गुगोल पेजोंबो आं दाना पेमेन्ट खालामा आरो एकदम गुगोल पेआव एकदम फैसायानो बेसेबा खम थाखायो आंनाव फाग्लासो फैसाखौनो लानो हाया फैसा गैजाया नालाय ओंखायनो फैसाखौनो लाखियासै फार्मासियानो लोगोफोर दे ओमफ्राय न'आव थांसै होमबासैनो आं मुलिखौ होनानै फैग्रोनोसै मुलिखौ जाथोंसै बियो ओमफ्राय आंहा मोनसे खामानि दङ इउटुब चेनेल फाननायनि आंहा प्रसेस खालामनांगौ दङ दायो इउटुब चेनेल फानसिगोन नालाय आङो दिनै बायदिसिना इमेल आइडि बायदिसिना ट्रेन्सफार खालामना हरनांगौ दा लोगोफोर ना